So hello guys, welcome back to the channel. तो नोंथांमोनखौ बाय आंनि इदिमल ब्लॉग एडिशनाव आरोबाव दिनै खेबसे मोनसे गोदान भिडिअ बनायनानै लाबाय गाइस। तो दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नै आं ड्रेस गानदों दा बिराद गोबावनि उनाव दिनै कलेजाव थांनांदों आं। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां। तो माबायदि जायो भिडिअखौ आं बुंनो हाया। तो बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। तो नोंथांमोना आंजों लोगोसे गोसो होनानै नायलांफाबाय थाबानो जाबाय। तो गाइस लेट्स गो। बाव लोगोखौ नेबाय दं आरोना। ओमफ्राय लोगोआ लिंहरबाय ओमफ्राय मोनफैबाय होननानै थगायबाय दाबो मोनफैयाखै। जों सानै थांगोन आरोना बाइकजों। सानै बाइकजों जोंनाव आंनाव गैया बिनाव दङ मालाय। तो जों थांसै। तो नोंथांमोनाव नायलांफाबाय थाबानो जाबाय। A few moments later. So guys मोन जों दायो कलेज मोननोसैयानो आरोना। ओमफ्राय आङो बिराद मोजां मोनदों गाइस मोन गोबावनि उनाव कलेजाव फैनो मोननानै आरो आंनि गाननाय ड्रेसखौ आङो गोदान बायदि मोनलायलांदों आरोना लोगोफोर। बिराद गोबाव जाबायमोन ना दिनैसिम। थ' गाइस नै जों दायो कलेजाव फाइनालि सफैबाय गाइस। ओमफ्राय नै साइकेल माखा बेयाव दोनजोबदों आरोना जोंनि साथ्र माखाया। ओमफ्राय नै जोंनि कलेजनि गेट आरोना बे गाइस। एसे माबाफोर बखिदो। बिराद दुखु बिथाङा। दुखु बिराद। मानि थाखाय? दङ जाहोन दं। मोखांखौ नोंसो मोखांखौ देखायनाय। सिख्लाफोर नायनो माने जुम खालामनि र'। माबा फानदों केन्दिया सारजा दिनै। सारजा हरफादों बेयाव फानो। सोरना? केन्दिया हरफादों सोरना? बेयाव फानदों। नामा फैदो। आं ड्रेस लाबोगोन। थांफिन जोगोन गाननो लाबोगोन। जों दायो मोनसे क्लास लाखांलायबाय आरोना। नै एक्टरफोरा नै माबा होबाय दङ मा होनो साइन होबाय दङ। एटेन्डेन्स लाबाय दङ होबाय दङ। जुम खालामनि न'खरखौ saya malah lakukan nak kelas saya dari Dorano ke iya kelas itu dapat tanda semua Dorano ke iya bisa bicara NCC master dasin जानो जेरैबो बिबार दायो मोननै लाखांबाय आरोना मोननै क्लास। ओमफ्राय मोनसे लाबावनो माबा लानोसै माइनर लानोसै फिल'सफि। माखासे बिसोरो मालाय माबा लानोसै दै जुब्राय आंना फिल'सफि आरोना। फन्द्र नाम्बार रुम नाम्बार 15 बेयाव हामसै आङो हारसिं। सोर जावना मास्टारा दरजा मोखां जंखागोनथ' आंनाव फान्थे एसे हामबादो मानि थाखाय माबाफोर प्रब्लेम हाद्रि मोनजानायनि हाद्रि मोनजानायनि ना अच्छा दिनै फैयाखै एट्रिसा गाइस नै बेनिफ्राय बिल्डिं आरोना जोंना। ओमफ्राय रजबार गासिबो सबाइसो होनाय हासुवा होफैयो आरोना। हासुवा बेबायदि रोखोमनि बुंबाय थादों। साले का खोपड़ी तोड़ साले। तो गाइस दायो माबानिफ्राय फैबाय आरोना कलेजनिफ्राय फैबाय न'आव फारसे थांगासिनो दङ। क्लास लानानै फैबाय आरो मोनथाम। ओमफ्राय दा सफैनाय टाइमा माबा जाबाय 10:20 जाबायना दालागै। ओमफ्राय थांबाय थानोसै आरो गाइस न'आव थांसै। गाइस दिनै भिडिअ बेनोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस। आरो चेनेलाव नायनाय बायदिबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गाइस। बेनि थाखाय बेनोमोन गाइस। बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबाय लोगो मोनगोन।